Ini. Ro mama ro nang kring haro. Nei. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन जोङो खाम जाहैनो नागिरदों आरो बिजावजालि जायो जोंनि बेस्रा बै जोंनि सुदेम सेन्टारावहाय न' गोदान लुफायबाय ओरैनोथ' बेसा बेयावनो थाफैनो गोनांखा ओमफ्राय बहुत दिननिफ्रायनो लुनो होनबाय थादोंमोन नाथाय जागोआखैमोन आरो ओमफ्राय देग्लाय लुजेनहांबाय आरो ओमफ्राय दा बिस्रा आगोलावहाय आंखौ प्रेगनेन्सि टाइमावहाय खाम जाहोनो होननानै बुंनायमोन ओमफ्राय जागोआसै ओमफ्राय बुंखानायमोन आरो देनांहाय उनाव जाहोसिगोन होननानै बुंखानायमोन ओमफ्राय आंथ' जायाबाबो जायोहाय मानो संबाय थानो ओरैनो बेफोरबायदि होनदोंमोन आरो ओमफ्राय मालाय जाहोनो एसे गोसो जानानै लिंहरदों नालाय बिनि अनगायैबो स्पेशेल जाहा बिजावजालिखौ जाहोनो थाखाय लिंहरदों ओमफ्राय बेजों लोगोसे आंखौबो लिंहरफाबाय ओमफ्राय माथो खालामनो आरोना थांनांसिगोन आरो जानो थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलायनोसै आङो मेम'रि दोनथ'थ' जोंहा बिजावजालिजों आं जाफायो आंजों जोंहा बिजावजालिया जाफायो बेबायदि आरो आं जानो थांबा आंजों बिजावजालि मोनहैयो बिजावजालि जानो थांबा बिजावजालिजों आं मोनहैयो बिदि आरो ओमफ्राय दा जाहा मुथुआ थांगोन ना थाङाथाय मुथुखौबो थांबाला लाना थांफानोसै आङो जाहा जिरिसनाखौ बामनो थाखाय ओंखाम जानायाव एसे बिफाफोरजों थानो मोनबा गोसोफोरा सान्ति जायो नालाय जाहा जिरिसनाया बेनिखायनो जाहा मुथुखौ थाङोबा लानानै थांगोन आरो ओमफ्राय थांथ'थ' भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्रायो मुथु माखौबा बुंनो जाहा मुथुआ बुंथ'लानो जाहा मुथुआ एसे टेनसनाव दं एसे दुखुआव दं मानो दुखुआव दं मिन्थिगौ ना लोगोफोर जाहा मुथुआ मालाबाबो खेथि मावफेराखै देग्लाय फार्स्ट टाइम खेथि मावदों जोगोनार खेथि बेबो गाव हारसिं नङा गाव हारसिंथ' हाजोबखायाबो आरो रोंस'आबो ओमफ्रायो जोंहा आदायाथ' मावखाबाय थायो नालाय ओंखायनो जोंहा आदाखौ जमा लोगो लानानै बे जोंहानि हायावहाय मावदों आरो 8 बिगा जोगोनार खेथि मावदों ओमफ्राय दा हासाराथ' बयनिख्रुइ साबसिन हासार होनबा गोबोरखियानो जाहैयो साबसिना ओमफ्राय दा मुथुमोना गोबोरखि हासार होआसै आरो मा हासार होनायथाय मुथु बयलार खि हासार होदों आरोना जोगोनार गायनायावहाय ओमफ्राय दा एसे गोरोन्थिसो जाखोना माखोना जिबायदि मोजां जानांगौमोन बेबायदि मोजां जायाखैनो आरो ओमफ्राय आरो दाबसे 11ता दाब नामा थैदो होननाबो बुंदों थैदोनो आरो बांद्राय नङानो आरो थैदोनो आरो एसे ओमफ्राय सेहेराफोरा बारा मोजां जाखाङाखैनो आरो ओमफ्राय बेखौनो एसे टेनसन लागासिनो ओरैनोथ' बिराद खरसा खालामनानै मावदों नालाय टेनसनाथ' जाखागोनखा ओमफ्राय दा मा भिटामिन होबा मोजां जागोन मागोन बेखौनो एसे साननानै टेनसनाव दं बिथाङा बिनिखायनो भिडिअ'आव फैनो गोसो जायाखै नङा होमबा दे जेबो नङा लोगोफोर गोरोन्थिनिफ्रायसो मोजांखौ सोलोङो नालाय दाथ' गोरोन्थि बयलार खि होनानै एसे माबा गोरोन्थि जानाय बायदि मोनदोंबाथ' नेक्स्ट टाइम आरो बिनि सोलायै गोबोरखि हासारखौ होनांगोन होमब्लानो मोजां जागोन नङा लोगोफोर गोरोन्थिनिफ्रायसो मोजां सोलोङो बिनिखायनो मालाबा समाव मानसिफोरा गोरोन्थि जायोब्ला खनसे खननै गोरोन्थि जायोब्ला निमाहा होलायनांगौ आरो रावबो गोरोन्थिखौ मावनो होननानै मावा जाफ्लाङो माब्लाबा समाव ओमफ्राय निमाहा होनांगौ खिन्थु बे गोरोन्थियानो बार बार जाबाय थायोबा बेखौ गोरोन्थि खालामनो होननानै खालामखानाय बायदि मोनो Mama chana mai nở tết bị băng tờ mama chana mama chiri mai nào ai chana akhir le akhir very good mama very good mama
Chona mana baby mama Đi thang được. Đi. Ali di mana nak bukan jahin sudah ni. Mana? Ini lewat dua. Macam jaga. Dari itu. Tali dah. Ser jaga. Dari mama. Hai. Ayunji. Hai. Ciri sana. Ayah, ciri sana yang undur sih kan cuma tu. Ciri sana yang undur sih. Matang nak? No, ciri sana yang kamu jangan yang undur lang baisa bar kele angji kenlah baisa. Hera, yo hablang ni. Boro corner. Boro corner. Dau kideng lah ya boro corner awak ni. Nama. Ini. Hai bye, cukup sabar ini. Mà nơi đi nì phai bài sụp với cả bài xuân rồi jolly ra hàng vén mà thứ săn nhiều nữa này nó cái đàn ạ ôi ya làm mèo xuống đu bài undu khơi mơn hả kitchen nào sẽ học nó hindro kitchen nào sẽ học nó ini mà không mà thì ấy thì sao cái này thì sao cái itu no sesuai itu sao cái này hả rồi L size nama sida udah itu loh bra bener lah bra dia menserum baru mentang Bapre birat bar nang de mate bar nangnya ibu kuliah karena kenapa Mama song sudah hai henba Ini nang sana piknik jana bira mezang zade Mama song sudah Sobai tau Uma bita mana muni fazan nah mwnha fi nama Munbai Simbil soi nasa eso ya Habla nai deh Này dia mah na jung naon la cô bay rừng đào dương đây mày có cái nào nó kêu đào local đào na fry dia lại bay on lah con chị đây nè cô bay cô bay ya Engkau dia khatra zade Nelkan masa kelai kuklam nala bay nama Randeni hagulai lah Này जों आलासियानो फैनाया मोनफैबाय ओमफ्राय जिरायनानै दंथ'यो आरो संनाय खावनाया जाथ'वाखै मोनथ'वाखै ओमफ्राय नै जिरायनानै दंथ'यो बिराद बार खोलो खोलो नांदों इसानावहाय ओमफ्राय आं जिखौनो लाबोयाखैमोन नालाय न'आव गरममोन जोंहानाव बारा बार नाङा नालाय ओमफ्राय जाहा बै दुकानाव जाहा मुतुवा दंखायोमोन ओमफ्राय नै मुतुनि गस्लाजोंनो जाहा जिरि सनाखौ एसे फिननानै लाबोबाय आरो आंथ' गोजाङाखैबो जिरि सनायाबो बारा गोजाङा गरमसिनसो बियो अब्लाबो फिननानै लाबोबाय आरो नै दुनियानि गोथाव गोथाव अमा बेदर दाउ लकेल बेदर ना भाजा फान्थाव सान्थाव जाजोबथारबाय ओमफ्राय आङो Itu onlaki bisa siapa sih zatarna?
गोथावथार जादों आंनो फानलु नाङा जेरै सनानि आथिंखौ नायनि सना हरा जेरै सनानि आथिङा आसुगुरा मामा एकदम खायलाब खुइलाब ना खैलाब खुइलाब मालाय जेरै सनानि बिसनाया बा सोरगिदिं गान्दु बा मालाय बा सोरगिदिं गान्दु मालाय जेरै सनानि बिसनाया सोरगिदिं गान्दु बा मबाइला माथो माइ बिदिनो नायहरो माथो नोंलाय हा सना मैना ओमफ्राय जोबोद गोथाव ओंख्रि संनानै जाहोबाय दिनै आं सबाय मोनजागोन ना मोनजायामोनथाय मिन्थिला जोंहा जेरै सनायाबो दिनै जों 4 मास ग्रोब जाबाय ओमफ्रायो आं खारै मैगंफोरखौ जानायानो जाबाय नालाय सबायखौलाय जाथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय खारै मैगं जानाय जाबाय ओमफ्राय जानाय जास्राबाय आरो दिनै सबायखौ फार्स्ट टाइम जाबाय दिनै ओमफ्राय जेरै सना मोनखांनानै खनसेबो जास्रायाखैमोन बेलेग खारै मैगंखौलाय जाबायमोन आरो अनलाफोरखौ जाबायमोन ओमफ्रायो मा खालामनो दायो उन्दुनोसै जेरै सनाजों आंजों न उन्दुनोसै उन्दुगोन उन्दुआ नोंथ' दोनथ'बायमोन नों उन्दुना उन्दुआ आरो गुंखिया सना गुंखिया औ र' गुंखिया आयु मा गुंखिया गबाय थायो नोंना जेरै सना मानो गुंखिया गबाय थायो ओमफ्राय दिनै भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै न' जेरै सना न' नंगौना नङा